जों दिनै महारानी कृति सिंहनि नमिनेशन निनानै थाङै दङ गाखाय अ नमिनेशन रामचंद्र घाटनि जों दाबुकसो पर्यन्त 120 टा गारि फाइका ता अरते गोबांमा बरक जयन खाइफैका जों खा खालायो ता खालाय बिसिबो जे पूर्व त्रिपुरा आसन जत्तनिसे गोबां मार्जिन बुट बायखाय जों खोप्लाय खायै भारतनि पार्लियामेन्टआव जों चिनि प्रार्थीनो रहनाय चिनि त्रिपुरा मथा ताइ बीजेपी नि जयन जे कैंडिडेट ब खोप्लाय खायै त्रिपुरा सारनि कक पार्लियामेन्ट रमिति सानायने जों बिसास खायनो तिनि बनो नमिनेशन निफ्रो लगिरिनानि बागै जों अर शत शत बरक फाय हजार हजार बरक फाय जों बनो लगिरि दङ कथा मिले वही त्रिपुरा मथा आईपीएफटी बीजेपी मिले रामचंद्र गादी बुडाबा हाके मिले वो तिरि सबै जागो बस्ती अर जों तिनि बीजेपी ना आलादा तारपरे आईपीएफटी आलादा जों त्रिपुरा मथा सिमा आलादा 120 टा गारि जों टुबै अर तिनि सकपाइका ताबसु पॉइंट एवं विभिन्न गारि तिनि yang hakame kata bang misil ukolo ko korok man nukana je tebo borok phai tongo khakhlayo tebo chini ukolo gari tongne borok tatino phai sok painai nei ta hambai